दिनै आं इनसाइड एनि बड'निफ्राय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ बिथां मिहिनेश्वर बसुमतारीजों दान्दिसे मोगा-मोगि लानो नागिरदों। बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय माखासे सोंलु खालामगोन। आं सानो बिथाङा मोजाङैनो रायजोफ्रा बुजिनाय बायदियै हमनो हानाय बायदियै रोखा खालामनानै होगोन। इनसाइड एनि बड' चेनेलाव बरायबाय नोंथांखौ। खुलुमबाय, आंबो गोसो गोजोननायखौ जासिग्रोबाय। इनसाइड एनि बड' जि मोनसे चेनेल बेनिसिम आंनि बे गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। आं मिन्थिगौ नोंथाङा सासे फोरोंगिरिमोन, बिएलटि दैदेनगिरिमोन, बिनि उनाव दा बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि चिफ जाबाय बा गाहाय मावफुं सोद्रोमा। सिगाङाव नोंथाङा दाबिग्रामोन, बायदिसिना जेंनाखौ लानानै सोरखारनि हेंथायै खुद्रिबोदों, डिमान्ड खालामबोदों। दा नोंथाङा चिफ जानाय लोगो लोगो, गाहाय मावफुं सोद्रोमा जानाय लोगो लोगो नोंथाङा रायजोफोरनि जेंनाखौ सुस्रांग्रा बा सुस्रांनांगौ जागोन। दा सिगांनि दैदेनगिरि, बिग्रायारि दैदेनगिरि बा बर'नि हारिनि जेंनाखौ सोमावसारनायनि दैदेनगिरि आरो दानि बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि चिफ जानाय बा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि जानानै चिफ जानायनि उनाव माबायदि फारागथि मोनदों? सम मोनसे दंमोन जाय समाव आं बेखौनो बुंग्रोनो लुबैगोन जे जोङो बर' हारि हिसाबै गोबांथार जेंनाजों जोंथ' मोगा-मोगि जाबोनांनाय बे गोदान बाथ्रा नङा। बर'आ बुंनो थाङोबा राव, हारिमु, थुनलाइ मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नाख्रेबजानाय, नासयजानाय, सुसिनाय मोनसे हारिमोन, जायनि जाहोनाव जोङो सोमावसारबोनो गोनां जादों। सोमावसारबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जोङो सानक'चनिफ्राय सौजेसिम बर' रायजो नागिरदोंमोन। 1 नं राजखान्थि दाबिमोन बेयो। बेनि उनावहाय जोंहा 2 नं दाबि दङमोन। बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव बर' आरो ट्राइबेलफोरनो मोनसे निलाचल समाज डिस्ट्रिक्ट काउन्सिल दानाय, बे 2 नं दाबिमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि। आरो 3 नं दाबि दंमोन कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजारि ट्राइबेलना गनायथि मोनहोनाय। बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जों बाहागो लाबोलायनाय राजखान्थि दाबि, 3 राजखान्थि दाबिनि सायाव जोङो सोमावसारबोदोंमोन। नंगौ, नोंथां दहाय बुंनाय बाथ्रा, आङो सोमावसारनाय बा हारिनि जेंना जेथोखौ लानानै जुजिनायनि सिगां आङो फरायसा हिसाबै मोनसे समाव आङो जि मोनसे थांखि थाखाय लानानै फरायदोंमोन, आंनि मोनसेल' थांखिया बेनोमोन। नोंथाङा दिनैहाय बेखौ सोङोब्लाबो आं बुंगोन, आंनाव मोनसे थांखि दङमोन फरायसा हिसाबै। सासे फरायसाया मोजाङै लेखा फरायनांगौ, गोरों गोरा जानांगौ, उनावहाय मोजां मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम होनानै गोजौ थाखोनि बिबानगिरि जानानै बा अफिसार जानानै बिदिनो सामलायनायनि मोनसे खामानियाव बाहागो लाहैनांगौ। बे आंनि मोनसे एखुथा थांखिमोन। नाथाय बेखौ होसोनो थांनायाव गोबां जेंना जेथोथ' मोनबोबाय। आरो जोङो बुंनांगोन दिनैहाय जाय सोमावसारनायनि ट्रेन्डजों बा लामाजों आं फैदों, बावहाय आङो लुबैनाय मोनसे बेयो आयदा नङामोन। नाथाय आं बोरै फैखो आं गावनो एसे साननो गोब्राब मोनो मालाबा। खिन्थु आङो फैदों आंनि लोगोफोरनि दारै बुंनो थाङोबा। आंना जोनोमाथ' क'क्राझार जिल्लायावमोन। क'क्राझार जिल्लानि बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाकथारा गामियाव आङो जोनोम जादोंमोन। बावहाय गोबां लोगो थानायमोन। ओंखायनो आङो मोनसे समाव लखिमपुर जिल्ला, दानि धेमाजि जिल्ला, बाहाय सहैदोंमोनब्लाबो, सानजारि नोगोर आथिखालाव सिमानसर सहैदोंमोनब्लाबो सोमावसारनायनि फारसे आंहा जेबो बेवहाय लुबैनाय बा सोमावसारनायाव बाहागो लानांगौ बे मोनसे फिलिं आंनाव गैयामोन आरोखि। नाथाय जेला आं कलेज फरायफैयो, बे कलेज फरायफैनायनिफ्राय आङो बनरगाव दख'रा बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय, बेवहाय आंहा गोबां लोगो थाखाबाय नालाय, गोदोनि आंनि उन्दै समनि लोगोफोर, जेला आं कलेज फरायफैयो बिसोरखौ लोगो मोनफिनबाय। 1986आव जेब्ला बड'फाया आफादगिरि बिबान मोनबाय, बेनि उननिफ्राय बियो अर्गानाइज खालामनो हमबाय जिल्ला थांनानैहाय। बेनि उनावहाय 1987 फैनायनिफ्राय जों मोनसे बिगोरास मुभमेन्ट खालामदों। बावहाय बाहागो लाफानो गोनां जाबाय। खिन्थु बाहागो लानायनि आगोल आङो सोमावसारनायनि ABCDखौ सोलोंनो होनोबा
आङो बर्नगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आंनि लोगोफोर बा आंनि बिदा माखासे जायफ्रा बिबानगिरिफोरमोन बिसोरजों थाफानानै आङो गिबि सोलोंजेननाय जादों बुंनो थाङोब्ला आरोखि। बेनि उनावहाय सोमावसारनायाव फैनायनि आगोल आङो कलेज फरायनानै 1988आव आं ग्रेजुवेसन लादों। ग्रेजुवेसन लाखांनायनि उनावनो आं फरायबोनाय फरायसालियावनो आङो 1989आव आङो फोरोंगिरि गोजौ फरायसालियाव बेवहाय आङो जइन जादोंमोन आरोखि। नाथाय बाथ्राया जाहैबाय बे समाव बेसरकारिमोन खिन्थु थाबैनो सरकारि जादों 1991नि 19 फेब्रुवारि बावहाय सरकारि खालामनाय जादों जोंनि हाइ स्कुलखौ। बावहाय आंबो सासे एसिस्टेन्ट फोरोंगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन। नाथाय सोमावसारनायनि जि मोनसे सिमांमोन बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जि मोनसे मोन्थोर बा बे सानस्रिजों जोंबो खामानि मावबोनाय हिसाबै जोङो थांनाय बोथोरनि सोमावसारनायाव 1993आव जि मोनसे BSc गोरोबथा जादोंमोन मोनथाम पलिटिकेल डिमान्डखौ लानानै जों सोमावसारदोंमोन। मोनसेयाल'सो जादोंमोनबाबो बियो 1993नि जि मोनसे BSc एकर्डमोन बेयो मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे भेलिडिटि गोनां मोनसे एकर्ड नङामोन। बेयो जोंनि थाखाय बर'फोरनि हाउस एन्ड एसपिरेसना बेजों फुलफिल जाया होननानै जों बेखौ मोनसे समावहाय 1995नि कार्बि आंलंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव बे BSc एकर्डखौ जोङो नाथ्रोदफिननाय जादोंमोन आरो गोदानै जोङो आलादा हादोरनि थाखाय सोमावफिननायखौ लाफिनदोंमोन। बावहाय आद्रा थानाय थांखि सिमां मावनो गोसो जाबावनाय आरो जोंनि मावनांगौआ जोंनि रायजोआ जेरावहाय जाफुङाखिसै आलादा रायजो मोननाया जाफुङाखिसै बेखायनो जोङो आरो सोमावसारनो बाहागो लाफिननो गोनां जादोंमोन। बाहागो लानायनि गेजेरजों जोङो मोनसे समावहाय आं दुलाराय बर' फरायसाफोराव 1995आव जेब्ला आदा सोमब्ला बसुमतारी जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सायख'जायो बे समाव आङो आदा सोमब्लानिनो दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु गौथुमनि आंबो सासे अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन आरोखि। उनाव आङोबो 1995 आरो 96आवनो मोनसे जोंनि गेजेराव रायलायबाय थानाय जादोंमोन। आं दुलाराय बर' फरायसा आफादावबो दंमोन बे समाव खिन्थु बे समनिफ्राय आङो एसे आलादायै आङो बाथ्राफोरखौ सानफानो गोनां जादोंमोन जोंनि सोमावसारि लोगोफोरखौ लाफानानै बा थाफानानै आरोखि। बुंनो थाङोबा दा बुंनांगोन आं बेखौनो जे सरकारखौ भारत सरकार आरो आसाम सरकारखौ आलादा रायजो मोननो थाखाय भारत संबिजितनि 2, 3 and 4 आर्टिकेलखौ बिथा खालामनानै जों आलादा रायजो नागिरदोंमोनखाय बे आलादा रायजो नागिरनायखौ मोगथां महर मोनहोनो थाखाय प्रेसाराइज मोनसे ग्रुप जानानै टेक्टिक्स बे प्रेसाराइज टेक्टिक्सआवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनथाम पलिटिकेल डिमान्ड बेखौनो जोङो सापर्ट खालामनानै मोनसे हाथियार जांख्रिथायनि जोनोम होनाय जादों। गुबैयै BLTआ हारसिङै सोमावसारनानै एकर्ड खालामहैनो होननानै बेखौ दानाय जायाखै। आं जि मोनथिगौ आरोखि आं बाहागो लाबोनाय हिसाबै बेयो मोनसे प्रेसार टेक्टिक्स प्रेसार ग्रुप जानानैहाय जोङो बेखौ खामानि मावनानै मोगथां महर होनो होननानैसो बेखौ खालामनाय जादों। मानोना बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों बड' लिबारेसन टाइगारजों मोनसे डिमान्डआवनो जोङो माने बावहाय गोरोबलायनानै खामानिखौ मावखादोंमोन आरोखि। दा बावहाय 1996नि 18 जुनाव जेब्ला बड' लिबारेसन टाइगारखौ जोनोम होयो आंबो बावहाय बाहागो लाफानाय जादोंमोन आरो आङो बावहाय अर्गानाइजिं सेक्रेटारि बिबानखौनो आं मोनबावदोंमोन। आरो बे हिसाबैनो जोङो माखासे बोसोर जोङो सोमावसारनायनि गेजेरजों 2000आवहाय जिहेतु सिसफायार जाबाय बेनि उनावहाय जोङो बोसोरथामसो रायलायनायनि गेजेरजों BTC एकर्डखौ खालामफैनाय जादों। BTC एकर्डखौ खालामफैबाय बावहायबो मोनब्रै जिल्लायाव जों मोनबाय क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि। आरोबावथ' थाबावबाय जोंना बेसेबा गोलाव जायगा बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव आरोबाव जों सौदियासो मोनबावाखिसै आरो कार्बि आंलं बर'फोरखौबो जों जेबो खालामनो हाबावाखिसै। दा आरो खोलानि बुरलुंबुथुर सेरफाङाव थानाय बुरलुंबुथुर दैमा सेरफाङाव थानाय बर'फोरनि दायैबो जों जेबो खालामनो हायाखिसै। ओंखायनो जोंनि गेजेराव बिदिनो सम सम रायलायनाय जादोंमोन दुखु मोननायाथ' जोबाखैमोन। गहपुर आरो लखिमपुराव जे मोनसे दाङाबाजि जादोंमोन हारसा बर'नि गेजेरावहाय दरंनि मोदैबारि खैराबारियाव जालांनाय जाथायफोर बङाइगाव आमटेका खैला मैला बेफोराव जालांनाय बिसमुरियाव जानाय घटनाफोर बेफोर बावहोआखैमोन आरोखि जोंखौ दिनैबो बावा जोङो बेफोरखौनो इन्सपिरेसन हिसाबै खामानि मावफिननो जों सानलायबाय थायोमोन। आद्रा मिजि सिमां जेराव जाफुङाखिसै जोङोथ' बेथ' इनाय जाबाय माबा मोनसे जोङो सानफिननांगोन मावफिननांगोन बे थांखिखौ लानानैनो 2003आव BTC एकर्ड खालामनानै 11 इयार्सनि उनाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाफैदों। खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाखांनायनि उनाव जोङो सरकारजों जोंनि दाबि दावाखौ लानानैहाय BTCनि बायरायाव रायजो जानाय बर'फोर गासै जों 22 जिल्ला दं दिनैहाय बे 22 जिल्लानि बर'फ्रा थाइथाय
जि रायजो जानानै दङ जेबो मोन्थाय मोनाखै जेबो रैखाथि गैया बेखौ नायनानै जोंबो दिदोमै थानो हायाखैमोन आरोखि जायनि जाहोनाव जों खौसेथि बर' सुबुंमाखौ दानानै जोंनि दाबि दावाखौ जोङो थिग खालामबाय गासै मोनगु दाबि दंमोन जोंहा से नं दाबियानोमोन बिटिसिनि बायह्रायाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय मोनसे सेटेलाइट कनसेप्टआव अट'नमास काउन्सिल दानानै होनांगौ बर' कसारि अट'नमास काउन्सिल दा बेनो दा नोंथाङा मोनसे समाव माने बिग्राखांनाय दैदेनगिरि महरै माबादोंमोन दा रायजोफोरनि लुबैनाय गांनाय उखैनायखौ नोंथाङा माबायदि राहा लागोन दा बे फारागखौनो आं एसे बुंहैनो सानदों आं बुंनो नागिरनाया बे जोङो आफाद दानानै जोनोम होनानै जि दाबिफोरखौ लानानै खामानि मावबोबाय जोङो गिबि खेब मानगोनां तरुन गगैया बै समाव गिबि मन्थ्रिमोन बिनिनो दाबि बिलाइखौ गथायजेनो जे बर'फोरनो बिटिसि बायह्रायाव रायजो जानाय बर'फोरनो मोनसे बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाना होनांगौ सेटेलाइट कनसेप्टआव आसामाव माखासे अट'नमास काउन्सिल थाखाबाय दा बेबायदि बे कनसेप्टआवनो बे सिस्टेमावनो जोङो दानानै होनांगौ दा गोबां मानसियानो सानदोंमोन बे समाव जे मोनसे हारिनो मोनसे रायजोनि सिङाव मोननै अट'नमास काउन्सिल बोरै होनो बे सोंनायफ्राबो गोबां मानसिफोराव फैदोंमोन नाथायबा दिनैहाय बे जाफुंनानै फैबाय बेनि सायाव बुंनांगौ दं आं सानला मोनबाय नालाय माथो बुंबावनो फालाय सोंनाया दंमोनबाबो फिननाया जों मोनबाय आरोखि दा खोथाया जाहैबाय नंगौ फारागा थायो जे मोनसे समाव दाबि खालामनाय सोमावसारनायनि गेजेरजों बे आलादा बाथ्रा आरो दिनैहाय मोनखांनायनि उनावहाय रायजो राजानि थाखाय जौगाखांनाय खामानि मावनाया बे आलादा मोनसे चेलेन्जिं मोनसे खामानि दिनैहाय रायजो राजाया जोंनि सायाव जि मोनसे मिजिं दं जि मोनसे एक्सपेक्टेसन दङ बेखौ जोङो थिग खालामनांगौबा मावफुंलांनांगौबा बावहाय जों गोजाबो बावहाय थोजासे नङा बे सिङाव थानाय बिटिसिनि बायह्रायाव थानाय जेसेबां गोरों गोराफोर दङ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल सिङाव जेसेबां रायजो राजाफोर थाबाय जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर थाबाय माहारि आफादफोर थाबाय बे दैदेनगिरिफोरनि बा बिथांमोनजों जोंबो शेयार खालामनांगोन बिथांमोननिबो सुबुरुन लानांगोन आरो जोङो मेकानिजमफोरखौ थिग खालामनानै फान्डफोरखौ बोरैहाय बाहायोबा मोजां जायो बबेखौ माने जोङो मावग्रोनो बबेखौ जोङो दोनथ'नो बेफोर जिनिसफोरखौ जों रायलाय होनलाय जुदि थिग खालामो आं सानो जों रायजो राजा लुबैनाय बायदि 10% हायाबाबोथ' जोंथ' माबा मोनसे मोजांथ' खालामनानै होनो हागोन बे मिजिंखौ लानानै दिनै जोङो सिगांबोगासिनो दङ नाथाय बाथ्राया बेल' सरकारा दिनैहाय जोंनो जि खाबुखौ होबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव थामथि बर' गोरोबथा गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनाबो दफाया फैफादोंमोन आरो बे हिसाबैनो दिनै मावफुंजाफैदों आरो काउन्सिला दिनै दाजाबाय गुबैयैहाय बे काउन्सिल जाफुंनायनि थाखाय जोङो भारतनि मानगोनां नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार बिथां अमित शाह हम मिनिस्टार बिथां आरो आसामनि बै समनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल मानगोनां बिथां आरो दिनैनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे आरो सासे सुबुंनि नामखौ लानांगोन बिथां नङामोनबा बे हासिल जानाय नङामोन जोंहा बिश्व दैमारि आगुनि रायजोसभानि एमपि बिथांमोनहा बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनि जि मोनसे जेंना जोंनि दाबि दावानि सायाव सिनसियारलि डिल खालामबोदों खोनासंबोदों आरो दिनै बेखौ सुफुंनानै होदों बेनि थाखाय बिथांमोननो जोङो बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनि जानानै बिथांमोननो जोंनिफ्राय गोरबोनि हामलायनाय आरो जोंनि सिबिनाय मोजां मोननायखौ जों बिथांमोननो बावथारगोन दा बाथ्राया फारागनि जि बाथ्राखौ सोंदों बेनो दाबिबोनाय दाबिखौ लानानै बे आलादा बाथ्रा नाथाय दिनै मोनखांनायनि उनावहाय रायजो राजा मावनांगौ जि मोनसे जौगाखांनाय खामानि मावनांगौ बेयो मोनसे चेलेन्जिं खामानि अब्लाबो जोङो बे चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामखानांगोन आरो जोङो जि मोनसे आद्रा सिमां मिजिंफोर दंमोन बेखौ जों मावफुंलांनो थाखाय जोङो नाजालांनांगोन नोंथांमोननिबो सहायनांगोन बावहाय क्रिएटिभिटि कनस्ट्राक्टिभ माखासे साजेसनफोर बा नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंबो जोंनो सहाय खालामनाय बा जोंखौबो एसे लामा दिन्थिहोनानै होनायफ्राबो नोंथांमोननिफ्रायबो बेखौ जों लुबैगोन दा बाथ्राया बेनो जोङो फान्डखौ नाथाय गभर्नमेन्टआ उनाव दाथ' हरनाया बारा गोबां नङा बे फान्डखौ लानानै जोङो दा एसेबां आगानबो सुरनाय आरो माखासे खामानि मावथारनांगौ थाबावबाय बेनो जाहैबाय जोंना गामिखौ सरकारि भाबै नटिफिकेसन होनांगौ बेनि उनावहाय गामिफोरखौ लानानै जोङो बियाब दानांगोन समस्ति दानांगोन आरो इलेक्सन गेलेहैबावनांगोन जोङो बिसायख'थि मोगा मोगि जाहैनांगोन जेब्लासिम जोङो बिसायख'थि खुंनानै मोनसे काउन्सिल दाहैनो हाया अब्लासिम काउन्सिलखौ जोङो आबुं मोनसे काउन्सिल जाबाय होनना बुंनो हाया बे बियाब दानायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों बियाब दायोब्लाथ' बेबो मोनसे साननो गोनां जागोन जे बबे बबे जायगाखौ लानानै बियाब दागोन दा बियाब दानायनि सिगाङावनो माने
बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बबे बबे माने ट्राइबेल सुबुंफोरा थागोन बा बबे ट्राइबेल सुबुंफ्रा सोर सोर ट्राइबेल हारिया बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव थागोन बेफोरनि गासै थि जाजोब्बाय नामा? ओरैनो बेखौ रोखा जानाया मोजां। नोंथांनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि नर्थ इस्ट इनसाइड बे बर' माने चेनेलनि गेजेरजों आं बेखौ रोखा बुंनो लुबैगोन। जोंनि माने प्रिएम्बला एक्टनि प्रिएम्बला जि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जों मोनबाय बेनि मोनसे जि आयेन बे आयेननि खुगाफोरनाय प्रिएम्बलाव दङ जोंना माने बिटिसिनि बाहेरायाव जेसेबां बर' गामिफोर दं न'खरफोर दङ अनलि फर बर' खालि बर'ल' गुबुन ट्राइबेलखौ लाफानायनि बाथ्रा बे बिथांमोना जुदि गावसोर गोसो जानानै गेजेराव माने खोनादोंमोन जे बिथां मानगोनां दा आथिखालनि एसेम्ब्लिनि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङा रायलायबाय। आं बेखौ बुंफागोन आङो। जोङो गुबैयै जोंनि प्रिएम्बला जोंनि एक्टनि जि कनसेप्ट बेयो जाहैबाय बर'नि थाखायल'। बर'फ्रा बिटिसिनिफ्राय रायजो जानाय बर'फ्रा मोनसेबो गामि आरो थालांनांला न'खरसेबो थालांनांला गासिबो सुबिदाखौ मोननांगोन खाबुखौ मोननांगोन बे जोंनि प्रिएम्बलाव दङ। दा बेखौ बेस खालामनानै गामिया जेसेबां नटिफाइड खालामजागोन जिल्ला वाइजआव जोंहा मोनसे वार्कआउट खालामखानाय दंखायो। पपुलेसन गासिबो डाटाया जों बुथुमजोबखाबाय आरो बबे जिल्लायाव बेसेबां दं बे गासिबो जोंनाव दंजोबखासै। दा बे अन दा बेसिस अफ दि पपुलेसन आरो डिस्ट्रिक्ट वाइज जोङो मोनबेसे समस्ति होलायनो हायो बे जिनिसखौ जोङो रायज्लायगासिनो दङ। गासै जोंना एक्टआव 36 मोन 36 जोंनाव बियाब दानाय जागोन 36 आरो मोनब्रैया जोंना मा होनो गभर्नमेन्ट नमिनेसन फैगोन। दा बावहाय जोङो बेखौनो रोखा जे जोंनि बर' कसारि अनसाय गावहायारि खुंथायाव गुबैयै 36 सिट बेयो इलेक्सनाव बाहागो लानांगोन। साब्रैया गभर्नमेन्टआ नमिनेसन होगोन। दा जोंनि गेजेराव मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जों मोनसे समाव रायलायदों। जोंनि बराक बिलायाव रायजो जानाय कसारि फोलेरनि बर' फोलेरनि सुबुंफोर जायफोरखौ रियां होनो ब्रु होनो बिसोरखौ लाफानानै जोंखौ काउन्सिलाव जि मोनसे खुंथायनि खाबु होनो नागिरदों बिथांमोननोबो जायगा होनानै लाफादो। नोंथांमोननिनो माने मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय बायदियै बिथांमोननि ब्रु बा रियांफोरनि फारसेनिफ्राय माबायदि अनसायदों बे बेलायाव? दाथ' खोब मोजां मोनदों बिथांमोननिफ्राय सासे इएमबो लानाय जाबाय इन्ट्रिम काउन्सिलावहाय मानगोनां बिथां राजेश सरकि बेखौ जोङो इएम हिसाबै लाबाय राजेश सरकि। दा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायबो आरो काउन्सिलनिफ्रायबो आरो बिनि आगोलाव आगुनि रायजो सभानि मानगोनांनिफ्राय दानि बुंथिगिरि आसाम एसेम्ब्लिनि बिस्वजित दैमारि बिथाङा थांखांबाय आरो बिथांमोननि मानसिफ्रा फैनानै जोंजोंहाय बाहागो लाफैना रायलायबाय। बिथांमोननि माबाफ्रा खोब पजिटिभ आरो बिथांमोना थाफैनानै दं। मानोना बराक बे माने सेरफाङाव रायजो जानाय बे जोंनि बर' फोलेरनि सुबुंफ्रा कसारि फोलेरनि सुबुंफ्रा मोनबो माने खाबु मोनाखैमोन। आरो बेवहाय बुंनो थाङोबा गुबुन हारिफोरनि जि मोनसे डमिनेसन जोंनाथ' मोजोमसेल' नालाय ब्रुफ्रा एबाउट माने 50,000सो दङ आरोखि 50,000सो सुबुं अनजिमाया। दा बिथांमोनखौ लाफानानै जोङो जोंनि काउन्सिलाव जायगा होनो गोनां जादों। दा बेनि अनगायैबो बर' फोलेरनि हमना लादो ट्राइबेलफोरनि फोलेरनि सोरबाया जुदि थाफानो नागिरोबा जुदि माने कन्डिसन गैयालासिनो फैयोबा रायलायनानै सोरबा गार'आनो जा सोरबा राभायानो जा सोरबा सन'लानो जा मिसिङानो जा कार्बियानो जा साफा सानै बबावबा एखेबारे जेबो मोनै काउन्सिलाव गावसिनि काउन्सिलाव हाबै दङबा आरो बिथांमोना गोसो जानानै ट्राइबेल हिसाबै गावसोर फैनो लुबैयोबा कन्डिसन गैयालासिनो आनिनि मोसानानै फैयो जोंहाबो बुंनांगौ गैया जों लाफानो थागोन। खिन्थु कन्डिसन थायोबा जों बहाय गैया जों हानाय नङा आरोखि अन कन्डिसन जुदि बिथांमोना जों थाफानो बुङो जों बेखौ खिन्थु हानाय नङा। दा समस्ति दानायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंबाय बा माने ब्रु बा रियांफोरनि हाबफानायनि बाथ्राखौबो नोंथाङा मख'बाय। दा जोंना जेंनाया जाहैबाय मा बिटिआर गोरोबथाखौ खालामबायब्लाबो जोंनाव दानख'नाय आरो दाजाबनायनि बाथ्रा मख'नाय दङ। दा दानख'नायाथ' दा खोनानाय मथे जागोन बायदि खिन्थु दाजाबदेरनाया जिखिनिया माने सिगां गैयामोन बिटिसि माबायाव
दा बेखौ दाजाबगोना दाजाबा बे सनितपुर आरो ओरैहाय बिश्वनाथ मोननै जिल्लानि सुबुंफ्रा दासिमबो माने गोनो गोथो जानानै दङ। दा बिथांमोना दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो जुदि हाबाब्ला बिटिआर आवबो जुदि हाबाब्ला बिथांमोनाथ' थारैनो खुद्रिखागोन। आरो बेयावनो सासे एमएलए आबो गोख्रों रावै बुंबाय थादों जे आंनि माबाखौ समस्तिनिफ्राय माब्लाबाबो हाबहोनाय जानाय नङा। बेबायदि मोनसे बाथ्राखौबो मख'दों बिथाङा गोख्रोङै। बेनि सायाव आं बेखौनो बुंगोन